खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि सिनाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ उन्दै हिन्जावसाया बिमाखौ नागिरनानै गाबै गाबै बिमा गोमानायखौ लिंहरफिनदों खौरां बिजोंनि गेजेरजों। समाजारि बिजोङाव रिल्स बानायग्रा बयजोंबो मिथिजानाय रसमा ब्रह्मआ दासिमबो गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। थांनाय दाननि 8 जुन खालि न'निफ्राय ओंखारलांनानै दिनैसिम न'फारसे गिदिंनानै फैफिनाखै रसमा ब्रह्मआ। गावनि बिमाखौ नागिरबायनानै रसमा ब्रह्मनि उन्दै फिसाजोनि मेगनाव दुखुनि मोदै बोहैदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा हालामनि सिङाव थानाय माटियादाल गामिनि जारिमिन ब्रह्मनि आंगो बिसि रसमा ब्रह्मआ थांनाय जुन दाननिफ्रायनो गोमाना दङ होनना खौरां मोन्दों। बे जाथायखौ लाना नखरा जोबोर दुखुआव दङ। रसमा ब्रह्मनि 8 बोसोरनि उन्दै हिन्जावसा गथ'आ बिमाखौ न'फारसे फैफिनजानो हास्थायदों। लोगोसे फिसाय जारिमिन ब्रह्मआबो रसमा ब्रह्मखौ जेरावखि थाया गथ' आरो गावखौ गोसोखांना न'फारसे फैफिननो खावलायहरदों। बड'लेण्ड CM काप 1.0 नि काउन्सिल लेभेलनि बादायलायनाया दिनैनिफ्राय खुंफुंजागोन। क'क्राझार जिल्लानि दतमा दासाफिल बनरगावनि खोला आफलागाव फिल्ड आरो सालाकाटिनि तारुंगुरि फिल्डआव खुंजागोन बे बड'लेण्ड CM काप 1.0 आ। काउन्सिल थाखोनि बे बादायलायनायाव BTRनि दरबा जिल्लानिफ्राय गासै मोन 10 बियाबनि जोलुर हानजाफोरा बाहागो लागोन होनना खौरां मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सोरखारनि बेरेखायै गोख्रोङै सोमावसारदों ABMSUआ। बाक्सा जिल्लानि सालबारियाव ABMSUनि खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। ABMSUआ आसामाव मोनफ्रोमबो माइनरिटि हानजा आफाद आरो मुसलमानफोरखौ खौसे जानो खावलायनाय आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सोरखारनि बेरेखायै गोख्रोङै सोमावसारनो थाखाय बाक्सा जिल्लानि सालबारियाव खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। डक्टर दिना स्वर्गयारिया बुहुमनां फरायसालि जथुम्मायाव बोसोर 2025 मायथाइनि प्रिन्सिपाल बान्थाखौ मोननो हादों होनना खौरां मोननाय जादों। नगावनि नावगं मिसन गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं डक्टर दिना स्वर्गयारिया थाइलेण्डनि बेंककआव जालांनाय बुहुमनां फरायसालि सावराय जथुम्मानि 28थि बिसानाव प्रिन्सिपाल अफ दि इयार 2025 बान्थाखौ मोननो हाबाय। बे हाबाफारियाव मुलुगनाङै 45 नि बांसिन हादोरफोरनि सोलोंथाइगिरि फरायसंगिरि आरो फसंथानारि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दासान्दि मुस्लिम आरो हिन्दुफोरनि गेजेराव धोरोमारि दाङाबाजिया सोलिगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि पान्जाबारिनि मस्जिदआव अमा बेदर गारलांनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे दुथांखौ पुलिसआ खाबाय होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बरपेटानि मृदु पवन पाठकखौ अमा बेदर गारलांनाय जाथायजों लोब्बा थानायनि थाखाय पुलिसआ खाबाय होनना खौरां मोननाय जादों। तामुलपुर जिल्लायाव क'क्राझार लकसभानि बारग' MP नब कुमार सरनियाया खौरांगिरि मेल लादों। खौरांगिरिनि सिगाङाव फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव नब कुमार सरनियानि GSP दोलोआ BPF दोलोखौ मदद खालामगोन होनना नब कुमार सरनियाया खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदों। लोगोसे सरनिया कसारीफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेटनि मर्यादाखौ होआब्ला फैबाय थानाय समाव गोख्रों सोमावसारगोन। ट्राइबेल संघआ गावसोरनि मुलाम्फानि थाखाय सरनिया कसारी हारिखौ ट्राइबेल हारिनि सुबुं नङा होननानै बुंदों नब कुमार सरनियाया खौरां मेलनि गेजेरजों। बाक्सा जिल्ला रुपहि दखरा दुवाराय बर' फरायसा आफादआ रुपहि हायार सेकेन्डारि फरायसालियाव अर खोमोरनाय बायदि बायदि आयदाखौ लानानै मावबादा खालामदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि हायार सेकेन्डारि फरायसालियाव रुपहि अर खोमोरग्रा बिफाना फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै अर खामोब्ला बोरै खोमोरो आरो दैबाना जायोब्ला बोरै सानस्रियो मक ड्रिल खालामनाय बायदि बायदि फोरोंदों। आलासि महरै बाहागो लादोंमोन हाबाफारियाव रुपहि अर खोमोरग्रा बिफाननि IC तरुण चन्द्र राय रुपहि दखरा एबसुनि आफादगिरि कनक दैमारि बिथांमोना।
एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि एमएलए रबिराम नार्जारिनि आंगो बिमानि सारादु फोरबोआव खौसेयै नुनो मोन्दों। एबसुनि साथाम बारग' आफादगिरिफोर फारियै रबिराम नार्जारि, रोनगोरा नार्जारि, प्रमद बर' बिथां आरो आथिखाल बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि खौसेयै समायना सावगारि सेबखांनायखौ नुनो मोननाय जादों। गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि भटखौ होनो मोनसिगोन सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि भटार्सफोरा। 2014 इं मायथाइयाव सनितपुर गहपुर ओनसोलाव हारि दाङाबाजि न' सावलायनायाव बिपिएफ दोलोआ सोरखार सालायबाय थानाय समाव खनसेबो नुजाफैयाखैमोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। जाय सोरखारा जोंनि ओनसोलखौ बिटिआर ओनसोलाव सोफादेरबाय, बै सोरखारखौ जोङो अरायबो हेफाजाब होगोन होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम सोरखारनि हाग्रा बिफानाव मन्थ्रि जाबोनाय प्रमिला रानी ब्रह्मआ जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' सुबुंफोरनो हानि पाट्टा होनो हायासै होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिश्वजित दैमारिया बड'लेण्डखौ डास्टबिन बायदि बाहायनानै बेसेबां माहारि सिबिसुला बे जोंनि थाखाय सन्देह दङ होनना रनजित बसुमतारिया बुंथिदों। आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बिटिआर खुंथायनि समाव बाथ्रा बुंनाय आरो हानि जेंनायाव सिस्टेम जायाखै, क'क्राझाराव नङा ब्लक लेभेलावनो फोजोबनांगौ होननानै बुंनायनि सायाव इएम रनजित बसुमतारिया खेंफोरथि होदों। आसामनि टुरिजिम बिफानखौ फोसावनाय थांखियै साइकेलजों मोन 6 हादोर दावबायनाय आसामनि थागिबि राकेश बानिकआ गसाइगावआव सफैबाय। दावबायनाय समाव राकेश बानिकआ बिथाङा फरायसालिमा मुलुगसोलोंसालिफोरनि फरायसा फरायसुलिफोरजों आसामनि टुरिजिम आरो मिथिंगायारि थासारिनि सोमोन्दै सावरायनाय बाथ्राखौ फोरमायथिदों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।